गोजोननाय बयनोबो हरबाय आरोबाव आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावबाय लोगोफोर आङो थांनाय समफ्राव नैबे मानसिखौ आङो लामायाव लोगो मोन्दोंमोन जेब्ला आं दाबसे जायगायाव थांदों अब्ला बेखौ बिथांखौ मोनसे दखानाव मेथाइ खनबाय थानाय आं खोनानो मोन्दों आरो बिथांनि मेथाइ खननायखौ गोबां रायजो राजाफ्रा अनसायदोंमोन खोनासंदोंमोन बेखौ नुनानै आङो खाथियाव थांनानै आङो सोंदों आरो फंनैसो बाथ्रा सोंनानै आङो बिथांनि दोंनैसो गान खनहोनानै बिथांनि संखौ आङो रेकर्ड खालामनानै लाबोदों आरो आंनि इउटिउब चेनेलाव एनबिक्रिएसन चेनेलाव आङो आपल'ड खालामदों जेब्ला आपल'ड खालामदों अब्ला गोबां मानसिफ्रा बिथांनि गारांखौ मोजां मोनदों आरो बिथांनि संखौहाय बा बिथांनि गारांखौ गोबां मानसियानो अनसायदों गोबां मानसियानो मोजां मोनदों अनसायदों आरो गोबां मानसिया आं कमेन्ट हरदों जुदि बिथांखौ जुदि स्टुडिअ खनहोनो हानायमोनब्ला बिथांनि गाराङा आरोबाव साबसिन बा गोथावसिन जागोन होननानै गोबां मानसिया आंनियाव रिक्वेस्ट खालामदों स' आंबो बिदिनो सानदों बिथाङा जुदि स्टुडिअ खननो मोननायमोनब्ला बिथांनि गाराङा साबसिन आरो गोदैसिन गोथावसिन जागौमोन बेखौ आं सानदों बेखायनो आं बिथांखौ जेरैबाबो आं लोगो हमगोन आरो बिथांनि आं दोंसे स्टुडिअ आङो बिथांखौ गित खनहोगोन दा सङाखौ आङो अलरेडि दाना दोननाय जाबाय खन्थाइखौ लिरबाय दा बे संनि ओंथिया बे बिथांजोंनो गोरोबनाय जे बिथाङा आधा बैसोआव दि गासै संसारखौनो नुनो हायै बायदि जेरै खोमसि जानानै खाना जानानै दङ आं बेखौ लानानैनो बिथांनो मोनसे सं दानदों बे सङाखौनो बिथाङा खनगोन दा आं बिथांखौ दिनैजों साननैसो जाबाय नागिरगासिनो दङ मोनथ'वाखै बिथांनि एक्जाक्ट जायगा आरो न'फोरखौ आङो सं दाननो हायाखै दा आङो बेखौ जेरैखिबाबो आं लाबोनानैहाय नोंथांमोननो आङो स्टुडिअ खननानै खोनासंहोगोन सङा बिथांनि जिउ जारिमिनजों गोरोबनाय आङो संखौ 1 मिनिट प्ले खालामना होनि जुदि नोंथांमोना संखौ मोजां मोनोबा आङो कमेन्टआव हरदो आरो सोरबा जुदि बिथांनि जिउजों गोरोबनाय जुदि सं दाननानै हरनो हायोबा कमेन्टआवहाय आंनो खोन्थाहरबानो जाबाय आं बेखौनो नोंथांमोननो मिथिहोनाय जाबाय जिउनि आलारि सोरां अख्राङा अराय खोमसि जाबाय सानस'नो हाया जाबाय बुजिनो हाया जाबाय सानस'नो हाया जाबाय बुजिनो हाया जाबाय आंनि जिउनि जारिमिनखौ आंनि जिउनि जारिमिनखौ जिउनि आलारि बेसे गोजान हान्थिबावनांगोन बेसे गोबाव सहायबावनांगोन बेसे गोजान हान्थिबावनांगोन बेसे गोबाव सहायबावनांगोन अबथिरानि समनि फाखना खाना जानानै
चिरांनि समनि